खुलुमबाय लोगोफोर, बर'नि रानि 2.0 चेनेलाव गोजोन फुंबिलिनि अननाय आरो सिबिनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय जाबाय। दिनै 6 जानुवारि 2026 मंगलबार बाराय। नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों मोनथिनो हागोन दि नोंथांमोननि दिनैनि फानजामुथिया बोरै बारलांगोन। बेबादिनो भिडिअनि नटिफिकेशन मोननो थाखाय नोंथांमोना सोरबाफोर चेनेलाव गोदानब्ला बर'नि रानि 2.0 खौ साबस्क्राइब खालामनो दाबाव। फै दानिया मोनथिना लादोनि बै मोनजिनै राशिफोरा दिनैनि सानाव बोरै बारलांगोन। गिबि राशि महरै मेष राशि। राशि बादियै नोंथांमोना दिनैनि सानाव गोदान लामा खारथाय बायनो सानदोंब्ला बेयो मोजां सान। गोजाम लोगोफोरजों लोगो मोनलायनो हागौ, जायनि थाखाय खायसे नोंथांजों जानाय जेंनाफ्रा खारस्रांगोन। फरायसाफोरनि थाखाय जायखिजाया बिथिङाव जौगासारनाय नुजाथिनो हागौ। बेबादि बिथिङाव नोंथांमोना गोसो होनाया मोजां। बहाबा दावबायनाय समाव ट्राफिकफोरनि खानानै दोनजानाय नियमफोरखौ मानिना सोलिलांनाया मोजां। आयेनजों सोमोन्दो गोनां जायखिजाया खामानियाव सांग्रां थानाया मोजां। नखरनि सोरबा आंगो सोमोन्दोनि जिउआव जेंना नुजाथिनो हागौ, जायखौ नुना नोंथांनि गोसोआव असान्थि सोमजिखांनो हागौ। मेष राशिफोरनि आइजोफोरा नखरनि खामानिफोरखौ सिरिबाङै मावस्रांनाया मोजां। दिनैनि सानाव नोंथांमोना गावबा गावनि नाजाथाबनायजों मावलांनो हागोन। दिनैनि सानाव नोंथांमोना गावबा गावनि नाजाथाबनायजों गासै खामानिखौ मावलांनो हागोन। गोनांथि सुबुंफोरखौ लोगो मोननो हागौ। नोंथांमोना दिनैनि सानाव जायखिजाया खामानिखौ जागायनायनि सिगां आबुङै नायबिजिरग्रोनाया गोनांथि। सरखारि कर्मचारिफोरनि थाखाय दिनैनि साना मोजाङैनो बारलांगोन। नखराव सासेया सासेखौ मदद होलायनाया गोनांथि। लाइमोनफोरा मोजां मोनलायनाय बिथिङाव सासेखौ सासेया सनमान होलायनाया मोजां। सावस्रि फारसे सांग्रां जानाया मोजां। केरियार फारसे मोजाङैनो बारलांगोन। बहाबा थांनाय एबा दावबायनाय समाव बिमा बिफानि बोर लानानै थाङोब्ला मोजां। उपाय महरै मेष राशिफोरा 10 था आलारि बाथिखौ दान होयोब्ला मोजां। मेष राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 7 आरो 6 आरो खाफाल गोनां गाबा जादों केसारिया। वृष राशि। राशि बादियै दिनैनि साना नोंथांमोननि थाखाय मोजां गाज्रि गेजेरावनो बारलांगोन। धोन सम्पतिजों सोमोन्दो थानाय जायखिजाया जेंना सोलिबाय दंब्ला बेनि राहा नागिरना मोननो हागौ। सोरबा लोगोनि सहायजों बायदिसिना नारसिनथायफ्रा खारस्रांगोन। लाइमोनफोरा जायखिजाया प्रजेक्टफोराव खामानि मावनानै फेलें सहायनो गोनां जादोंब्ला बेनि सायाव फिन नाजाथाबनाया मोजां। गुबुननि गोरोन्थि बिथोना जेंना सोमजिखांहोनो हागौ। बेबादि बिथिङाव गुबुनखौ बांद्राय फोथायैया मोजां। लाइमोनफोरा बिमा बिफानि सनमान बांहोनाया मोजां। राशि बायदियै नोंथांमोना खामानि फारसे खस्थ'यै नाजाथाबनाया गोनांथि। खामानि थिलियाव कर्मचारिफोरनि आबुं मदद मोननो हागोन। गोबाव समनिफ्राय नाजाथाबनाय थांखिफोरा मोगथां महर नुजाथिनो हागौ। बिसि फिसायनि गेजेराव अनज्लायनाय सोमजिगोन। सावस्रि बिथिङाव गुसु बोथोरनि थाखाय सांग्रां जानाया मोजां। वृष राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफाल गोनां गाबा जादों गलाब। मिथुन राशि। राशि बादियै दिनैनि सानाव नखराव आलासि फैनो हागौ। बिमा बिफाफोरा फिसाफोरनि इयुननि थाखाय थिरांथा लानाया जाफुंसार जानो हागौ, जायजों गोसोआव फोथायनाय बांगोन। नखराव थानाय जानाय बायदिखौ सोलायनाय लाबोनो हागौ। लाइमोन एबा फरायसाफोरा बांद्राय रंजा बाजायै सम हगार हरनाया मोजां नङा। बेजों लोगोसे गोनांथि फोरमान बिलाइफोरखौ मोजाङै दोननायाबो गोनांथि। गावनि खामानिफोरखौ सिरिबाङै फोजोबनो नाजा। गुबुनखौ लामा नायैया मोजां। जायखिजाया खामानि बिथिङाव नाजाथाबनाया गोनांथि, जायजों नोंथांमोना लाब खालामनो हागोन। हाबा जानाय हौवा हिन्जावफोरनि थाखाय मोजां सान। जानला मोनला सुबुंफोरखौ फोथायलाबायैया मोजां। लामा खारथायनिफ्राय सांग्रां जानाया मोजां। सावस्रिखौ गोग्गोयै लाखिनो थाखाय यगा आरो मेडिटेसन खालामनाया गोनांथि। मिथुन राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोथां। कर्कट राशि। राशि बादियै नखराव गोजोनै बारलांगोन। आयेनजों सोमोन्दो थानाय खामानिफोराव मोजां खौरां मोननो हागौ। लाइमोनफोरा सोलोंथाइ बिथिङाव गोसो होना नाजाथाबनाया मोजां। सोमोन्दोआरि बिथिङाव खायसे बाथ्रा खोथाफोरा गोसोआव असान्थि मोनखांहोनो हागौ। बेबादि बिथिङाव गोसोखौ थि रोखोमै लाखिनाया गोनांथि। जायखिजाया खामानि जागायनाया मोजां जागोन। मार्केटिं आरो मिडियाजों सोमोन्दो थानाय खामानिफोरखौ सांग्राङै मावलांनाया मोजां।
सोरबा गेदेमा सुबुंजों लोगो मोनलायनो हागौ। लाइमोनफोरा मोजां मोनलायनाय बिथिङाव गावखौ खाफाल गोनां सानना लागोन। नखराव जिउनि लोगोजों फोथायलायनाय बांगोन। सावस्रि बिथिङाव जौगा आरो मेडिटेसन खालामनाया गोनांथि। कर्कट राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफाल गोनां गाबा जादों गुफुर। सिंह राशि बादियै थासारिया गाहामैनो बारलांगोन। नोंथाङा दिनैनि सानाव खामानि दामानि फारसे जौगासारनाय मोननो हागोन। साननायनि लैथोआव गबोनायनि सिगां खाफालखौ सोनारनायनि सिगां कर्मनि सायाव फोथायनाय लाखिनाया मोजां। बिमा बिफाफोरा गथ' गथायजों सोमोन्दो थानाय मोजां खौरां मोननो हागौ। जेराव मेराव रां सोसननाय बेलायाव आबुङै नायबिजिरग्रोनाया गोनांथि। नांनायनि बांद्राय खरसा खालामैया मोजां। हान्थिनाय लामायाव मायबाफोर एसे एनै जेंनाफ्रा सोमजिखांनो हागौ। अब्लाबो बेनिफ्राय गोरलैयै बारग'नो हागोन। बेबायदि समाव रांखान्थियारि बेलायाव थगायजानाय सहायनो गोनां जानो हागौ। नखर संसाराव अनज्लायनाय फैगोन। जुलि जानो सम जानायफ्रा मोजां खौरां मोननो हागौ। सावस्रि बिथिङाव सानाय सुनायफ्रा सोमजिखांनो हागौ। नोंथांमोना बे बिथिङाव जानाय लोंनाय फारसे सांग्रां जानाया मोजां। सिंह राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोमो। कन्या राशि बादियै सोरबा आंगोनि सोमोन्दोआरिफोरजों एना एनि सोमजिनाया जोबस्रांगोन। जायजों गोसोखौ सान्थि मोनखांगोन। दिनैनि सानाव नोंथांमोना मान सन्मान बारायहोनो हागोन। फरायसाफोरा गियान आरो सोलोंथाइ बिथिङाव गोसो होनाया मोजां। गुबुनाव दावबायनो थांनाय समाव मोजां खौरां मोननो हागौ। खायसे लोगोआरिफोरनि थाखाय खायसे खामानिफ्रा थाबथानो हागौ। बे समाव सोरनोबा रां दाहार होनाय, थामहिनबा लांलाय लाबोलाय बेबायदियाव जेंना नुजाथिनो हागौ। बेनिखायनो नोंथांमोना बेबादि बिथिङाव सानै हयै आगान होनाया मोजां। खामानि गोनां आइजोफोरा गोनांथि खामानिफोराव जौगासारनाय मोननो हागोन। नखराव मोजां नियम खान्थिफ्रा मावफुंजानो हागौ। मोजां मोनलायनायफोरनि थाखाय गाहाम। सावस्रि बिथिङाव गोजाम बेमारफ्रा जाखांफिननो हागौ। बे बिथिङाव सांग्रां जानाया मोजां। कन्या राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोथां। तुला राशि बादियै दिनैनि साना नोंथांमोननि थाखाय मोजां गाज्रि मोननैनिबो गेजेराव बारलांगोन। नाथाय नाजाथाबनायजों थासारिया सोलायगोन। बे बिथिङाव गोथौ मेलेमजों साननाया गोनांथि। सोरबा लोगोनि खैफोदाव रैखागिरि जानो हागौ। लामा खारथाय मुवा बेसाद बायनो सानदोंब्ला बे बिथिङाव खायसे गोजाम लनफोरा जेंना सोमजिखांनो हागौ। गोसोबादि खामानि मोननो हायैनि थाखाय गोसोआव लोरबांथि सानखांनो हागौ। रागा फारसे खाबु लाखिनाया मोजां। इयुननि थांखिफोरनि थाखाय मायबाफोर गिदिर थिरांथा लानो हागौ। प्रपार्टिजों सोमोन्दो थानाय प्रग्रामफोराव रांखान्थियारि सोसननाय बिथिङाव मोजाङै नायबिजिरनाया गोनांथि। जिउनि लोगोजों नखराव मोजाङै सम हगारहरनो हागोन। मोजां मोनलायनायफोरनि थाखाय एना एनि सोमजिखांनो हागौ। सावस्रि बिथिङाव मोजाङै बारलांगोन। तुला राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफाल गोनां गाबा जादों गुफुर। वृश्चिक राशि बादियै खामानिफ्रा लासै लासै आबुं महर मोनलांगोन। गोनांथि सुबुंफोरजों लोगो मोनलायनाया लाब गोनां जानानै फैगोन। नखराव आबुङै हेफाजाब मोननो हागोन। न' खाथि थामहिनबा सोरबा सुबुंफोरजों दान्थे बिदान्थे जालायनो हागौ। शपिं खालामनाय समाव खरसा फारसे सांग्रां जानाया मोजां। लाइमोनफोरा जायखिजाया बिथिङाव सांग्रां थानाया मोजां नङाब्ला नुकसान सहायनो गोनां जानो हागौ। गोदान सोमोन्दोआ नोंथांनि थाखाय लाब गोनां जानानै फैगोन। अब्लाबो आयनि बिबाङा मिडियाम जाना थागोन। राजखान्थि जामेलानिफ्राय गावखौ सांग्रां लाखिनाया मोजां। अफिसफोरनि खामानियाव सांग्रां जानाया मोजां। जिउनि लोगोजों नखर आरो समाजारि खामानिफ्राव बाहागो लानो हागौ। बिसि फिसाय जयै खोथा बाथ्रा सावरायलायनाया सोमोन्दोखौ राफोद खालामगोन। सावस्रि बिथिङाव जानाय लोंनाय फारसे सांग्रां जानाया मोजां। वृश्चिक राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोजा। धनु राशि बादियै धनु राशिफ्रा दिनैनि सानाव मोजां खामानियाव जौगासारनाय मोननो हागोन। थाबथानानै थानाय फैसाफोरखौ मोनफुंनो हागौ। लाइमोनफोरा केरियार फारसे गोलाव समहालागै लाब मोननो हागोन। समखौ मोजाङै बाहायनो सोलों। फालांगियारि बिथिङाव जोबथा डिल जानो हागौ। गोमानाय मुवा बेसादखौ मोनफुंनो हागौ। खरसाया बांनो हागौ। बेबायदि बिथिङाव सांग्रां जानाया मोजां।
थासारिया गोरायैनो थागोन। खामानि फारसे बांनायखौ नुनो हागौ, जायनि थाखाय खायसे खामानिफोरा आद्रा जानानै थानो गोनां जागोन। हाबा जायैफोरनि थाखाय मोजां सोमोन्दो फैनो हागौ। मोजां मोनलायनायफोरनि थाखाय मोजां। सावस्रि फारसे गुसु बोथोरनि थाखाय सांग्रां जानाया मोजां। धनु राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादोंबा खाफाल गोनां गाबा जादों कमला गाब। मकर राशि। राशि बादियै नखराव रंजा खुसि बारलांगोन। गथ' गथायजों सोमोन्दो थानाय बाथ्राफ्राव खुसि मोनखांगोन। गुबुननो खोथा होनायनि सिगां मोजाङै सानग्रोनाया गोनांथि, नङाब्ला गावनो जेंनायाव गोग्लैनो हागौ। लांलाय लाबोलाय बिथिङाव सांग्रां जानाया मोजां। हौवा हिन्जावनि गेजेराव अनज्लायनाय फैगोन। सावस्रि बिथिङाव उदैनि जेंना नुजाथिनो हागौ। मकर राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोजा। कुम्भ राशि। राशि बादियै दिनैनि साना गोरोन्थिखौ बुजिलायना फैबाय थानाय समाव जौगानाय मोननो हागोन। आंगो सोमोन्दोआरिफोरजों लोगो मोनलायनो हागौ। समाजारि बिथिङाव धोरोमारि नियम खान्थि बायदिफोराव सनमान बारायहोनो हागोन। जायखिजाया थिरांथा लानायनि सिगां गावखौ फोथायनाय लाखिनाया मोजां। गुबुननि बाथ्रायाव खोमा होनो नाङा। बे समाव गुबुननो रां दाहार होयिया मोजां। खामानि फारसे गोसो होनाया मोजां। आय बांहोनो हागोन। नखराव सुखु गोजोनै बारलांगोन। सावस्रि बिथिङाव जेंना नुजाथिनो हागौ। जानाय लोंनाय फारसे सांग्रां जानाया मोजां। कुम्भ राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोथां आरो निला। मीन राशि। राशि बादियै सोमोन्दोआरिफोरजों लोगो मोनलायगोन। गावबा गावनि थांखिसिम सौहैनो हागोन। बबेबा धोरोमारि थामहिनबा समाजारि थावनिफोराव थांनो खाबु मोनगोन। सोमोन्दोखौ राफोद खालामनो हागोन। गथ' गथायनि फारसे मोजाङै नोजोर होनाया मोजां। दिनैनि सानाव नोंथांमोनखौ बरादा हेफाजाब होगोन। जब मावग्राफोरनि थाखायबो मोजां सान। हौवा हिन्जावनि गेजेराव एना एनि नुजाथिनो हागौ। मोजां मोनलायनायफोरनि थाखाय मोजां सान। सावस्रि बिथिङाव लोरबां मोनखांनो हागौ। केरियार फारसे मोजां। धोन लाभ खालामनो हागोन। मीन राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोथां आरो गुफुर। दिनैनि सानसेयारि फानजामुथि फरायथिनाय भिडिअखौ जाय बिथांमोना जोबजासिम नायजोबलांबाय बिथांमोननि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय हाजासे अननाय आरो सिबिनायखौ बावहरनाय जाबाय। आरो बेजों लोगोसे नोंथांमोना बे भिडिअखौ नोंथांमोननि लाइफआव एसेब्लाबो इउजफुल मोनदोंब्ला कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो दाबाव।